खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ गोलाव 10 बोसोर हिरा सरनियाया नंखाय एसटि सार्टिफिकेट लानानै बर'फोरनि ओंखामखौ सिना जानायनि उनाव एबा 10 बोसोर गोबाव समनि उनाव बर'फोरा दिल्लीयाव एमपि मोनफुंनो हाबाय। क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहासार जालांनाय एनडिए एबा UPPL दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारिया दिनै गावनि देरहासारनाय फोरमान बिलाइखौ क'क्राझार बियाबनि रिटार्निं बिबानगिरि प्रदीप कुमार द्विवेदी बिथांनिफ्राय आजावबाय। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। गुबुन हारिनि बादिनो बर' फिसाफोराबो फरायनाय, गेलेनाय, मोसानाय बायदि गासै बिथिङावनो जौगालांगासिनो। मेडिकेल आनजादनि नीटनि रिजाल्टखौ फोसावबाय। मेडिकेल आनजादनि नीटनि रिजाल्ट फोसावनायाव गोबां बर' फिसाफोरा उथ्रिसार जानो हादों। नीट रिजाल्ट 2024 आव गासै 7 बर' फिसाफोरा उथ्रिसार जानो हादों। नीट रिजाल्ट 2024 आव गासै 7 बर' फिसाफोरा उथ्रिसार जानो हानाया बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब। पियनार एकाडेमि बर'मानिफ्राय सानजिका खेरखातारिया 531, खन्थाइ सरगियारिया 456, दिपज्योति मोसाहारिया 443, नीलमणि बसुमतारिया 442, शुभम बर'आ 441, नबनिता बसुमतारिया 429 नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हायो। लोगोसे बर'नि फिसा अभिनाभ बसुमतारिया गासै 663 नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हादों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बिबान नागारनायनि आर'जलाइखौ गथायबाय हादरगिरिनि आखायाव। दिनै हादरगिरिनि नब्लाङाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गाहाय मन्त्रि बिबान नागारनायनि आर'जलाइखौ नरेन्द्र मदिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि आखायाव गथायबाय। फैगौ 8 जुनाव फिन गाहाय मन्त्रि महरै समायखिरा लानायनि सम्भावना दं नरेन्द्र मदिया। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्त्रिया सोर जामारगोन दासिमबो रोखा जायाखै। एनडिएनिफ्राय जागोन ना इन्डियानिफ्राय जागोन। बर' हारिनिफ्राय गिबिसिन माउन्ट एभारेस्टआव गाखोनो हाबाय। बर' हारिनि थाखाय फिन मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। नलबारि जिल्लानि बर'नि फिसा प्रणब बर'आ माउन्ट एभारेस्टआव गाखोनो हानानै बर' हारिनि गेजेराव गिबिसिन माउन्ट एभारेस्टआव गाखोनो हानाय सुबुं जाबाय। जेननायनि उनाव क'क्राझाराव BPFनि बिजाथि एबा BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिनि खौरांगिरि मेल। बिसायख'थि जेननाय आरो देरहानाया थाखायो। एमपि बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद गेदेर। जोंखौ फेजेननो थाखाय BJP, UPPL, AGP जथायै लोगो जानानै गसंदों। नाथाय जों जेनाखै, गोबां भट मोनदों जोंबो। रायजो राजाफ्रा जोंजों दं आरो इयुनावबो थागोन। बे बाथ्राखौ बुंदों BPFनि बिजाथि एबा BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि बिथाङा। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निखिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुवा निउ गिनिया आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निखिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय।
बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गिदिर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।